Hello guys, नोंथांमोननि सेराव आङो गोदान भिडिअजों नुजाफैलायबाय। नै बियो जाहैबाय माइबारि आरोना। ओमफ्राय गोबाव जाबायानोमोन भिडिअ लाबोया, माने एसे बादबदोंमोन आरोना। ओमफ्राय दाख्लै समाव शर्ट भिडिअ मोनसे हगारदों, बिनि उनावनो गेप थाथ'बाय दसे। ओमफ्राय नेक्स्ट फैगोन शर्ट भिडिअआ, ओमफ्राय ब्लगबो लाबोगोन, गेजेर गेजेर शर्ट फिल्मबो लाबोगोन, बे मोननैनि गेजेरावनो। जों दा बाहाय ओरैनो रिल्स बानायनो फैलाबायदों आरोना, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय। नायलांबाय थादो। समायना बुरियानो माइबारिखौ खमैबाबो बिराद बुरजा दं। ओरै थांना ओरै दंजोबबावोना, ओरैथिंजाय बे जोंनि बागान आरोना। खाथियाव दं बोरमा। नैबे रिल्स बानायनो फैदों। गाइस, रिल्स बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय माबा बिनि खामलायाहाय माबा मा होनोमोनलाय, गुफुर बै माबा मा होनोमोनलाय, पापायानि बिलाइखौ खायदोंमोन, बाहायनो नांजाबोदों खोमा, आं बिदिनो मोनदों। दा निउ खेबनै मिस्टेक आरो मोनसे गोदान। जाबाय दा? दाना आं बानायसिगोन। नै बे गोदो उन्दैयावहायनो फुजायाव बायनायमोन ना, खमैबाबो आं 3-4 बिदि क्लासावनो बायनाय जागौमोनदां। नोंथांमोनासो फैदोंना फैखाया बेखौ मिथिलाङोना। ओमफ्राय दा बियो आंखौ खेबसिगोन जाहैबाय, आङो थाबायनाय बानायगोन जाहैबाय। नायलांबाय थादो। दोमैलुलु जादोंना बोथोरा। नै बैहाय बानायदोंमोन, ओमफ्राय बेखौ फसायना मोनासैलाय जाहैबाय। नै बाहाय मोनसे गोदान बानायसै, ओमफ्राय गाना बेनोखा दा। गाइस, दायो जोंहा दान जाबाय, जोब्बाय आरोना फाइनेलि। ओमफ्राय दा जों इउटुबाव होगोन ना नोंनिखौ। रैसोमै ब्लग अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोनाहाय थाबैनो 50टा साबस्क्राइब खालामदो। बिदिनो लासै लासै बारायलांहोबाय थादो। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, आरो नेक्स्ट ब्लग नेनानै थादो।